दिनै जोंनि इसोरखौ फोथायग्रा नखरफोरा मानो सैनांनानै दङ दिनै जोङो एफा बोसोरनिफ्राय जोनोमनिफ्राय ख्रिस्टियान जानानै दिनै जोङो मानो दसेबा मोजां हालेलुया होननानै बाख्नायसिगोन माबा मोनसे सप्तायाव फैलायबाय दसेबा मोखाङा अमासि एकदमबारे मानो जायो खारना जाहैबाय जोंनि जिबनाव जों जाहैबाय समाव जोङो इसोरनि बोसोनखौ मिन्थिब्लाबो इसोरनि बोसोन बायदि थाबायनि थाखाय जोंनि जिबनाव जों आरज खालामब्लाबो आरजनि फिननायखौ मोना जों दिनै इसोरनिफ्राय आशीर्बाद बिब्लाबो जोङो आशीर्बादखौ मोना जिसुआ गावनि सेलाफोरखौ बुंदों नोङो मा बुंदों नों जुदि फोथायोब्ला गासैबो सम्भबनो हाजो बायदि गिदिर समस्याखौब्लाबो नोंनियाव जुदि इसोरनि सायाव फोथायनाय दङब्ला दावथ्रोद होनो हागोन दिनै नोंथांनि समस्याया हाजो बायदि जाब्लाबो नोंथांनि समस्याया दिनै जिसुनिख्रुइ देरसिन नङा नोंथांनि बेमारा नोंथांनि प्रब्लेमसा जिसुनिख्रुइ देरसिन नङा जेसेबां गिदिर समस्यानो जाया मानो प्रब्लेमसानो फैया मानो बेमारानो फैया मानो दुख ताक्लिबानो फैया मानो जुदि जिसुनियाव नों जुदि फोथायनाय दङब्ला गासैखौबो जिसुआ गोजान खालामनो हायो दिनै बेनिखायनो आं बेखौनो बुंनो नागिरदों दिनै जायखि जाया समस्यानो फैया मानो प्रब्लेमसानो फैया मानो नों गावनि आइडेन्टिटिखौ का मतलब वो पहचान को जानना जरूरी है नोंथाङा सोरगो रायजोनिसो व्यक्ति आरो नोंथांनि सिगाङाव शयताननि रायजोनि जिखि प्लान परिकल्पनाया थिस्थिनो हाया गसंथानो हाया नोंथाङा देरहालांगोनानो हालेलुया आरो देरहानाया जाहैबाय नोंथांनि थाखाय आरो नोंथांनि नखरनि थाखाय नोंथांमोननि मण्डलीनि थाखाय जों नाथाय समाव बावलावखौनो इसोराबा आंखौ अनो ना अना मैयाथ' आङो थगायफ्लांबाय प्रार्थना खालामबाबा खोनासंगोन ना सङा जों दाउट जायो नंगौना नङा हालेलुया जों जाहैबाय जोंनि जिबनाव जों गोनो गोथो जानो नांलिया संसारनि बायदि जोङो सोलिनो नांलिया संसारनिया जेरैबायदि जायो जोङो बिदि जानो नाङा संसारनिया जेरैबायदि सोलियो जोङो बिदि सोलिनो नाङा जों जाहैबाय इसोरा जायखौ हामजायो जों बेफोरबायदिसो सोलिनो नांगौ दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों दिनै नोंथांनि बिसालाया नोंथांनि हासबेन्डा नोंथांनि वाइफआ नोंथांनि नखरा नोंथांनि मण्डलीयाव दिनै जानाय लोंनाय गाज्रि मुवा गाज्रि सोलिनाय गिर्जा हाबा दिनै गिर्जाजों सोमोन्दो गैया दिनै प्रार्थना खालामा बेफोरबायदि जादोंब्लाबो गिनो नाङा दिनै गोथां इसोरा जोंजों दङ जों जेब्ला सयथयै इसोरनियाव जोङो नांथाबगोन जेब्ला जोङो आरज खालामगोन इसोरनि होनाय अधिकारखौ लानानै जों जेब्ला गसंगोन अब्ला गासैबो सानसे गोजान जागोन हालेलुया प्रेज द लर्ड दिनै नोंथांनि नखरा जुदि खोमसिजों साग्लोबजानानै दङब्ला गाज्रिजों नासयजानानै दङब्ला नोंथाङा जुदि सासे मोजां इसोरनि रायजोनि नागरिक जायोब्ला आरजआव फास्टिंआव जुदि नांथाबनानै थायोब्ला नोंथांनि जिबनाव नोंथांनि नखराव इसोरा गेदेर खामानि मावगोन मानोना इसोरनि रायजोआ बुंनाय बाथ्राजोंल' नङा इसोरनि बोलोजोंसो हालेलुया गोबां समावनो जोङो सानो इसोरनि बोसोनखौल' प्रसार खालामबाय आरो खोमसिनि जेंना जोङो जुद्ध नांनाङा आरज खालामनाङा नाथाय जों जाहैबाय इसोरनि रायजोनि व्यक्तिब्ला दिनै सैतानाबो गावनि रायजोआव गावनि मानसिफोरखौ गाज्रिखौ दिनै खालामहोनानै दिनै बियो मानसिफोरखौ दिनै गाज्रियाव बोलांगासिनो बेनिखायनो मोनसे बाथ्राखौ मिन्थिनो नांगौ सैताननि रायजोआव नों जुदि गाज्रि लामाजों थाबायदोंब्ला सैताननि थाखाय बिसे मोजां मानसि आरो इसोरनि रायजोआव जुदि नोङो इसोरनि रायजोजों इसोरनि इच्छा बायदि थाबायोब्ला नों जाहैबाय मोजां मानसि नाथाय नों जुदि इसोरनि लामाजों थाबायदोंब्ला सैताननि रायजोआव नों जाहैबाय गाज्रि मानसि सयथ बुंग्राखौ बारा मोजां मोना सयथजों थाबायग्राजों बारा लोगो गैया पाप मावि मानसिफोरजों बारा लोगो गैया नाथाय पाप मावग्रा थगायग्रा जाग्रा लोंग्राजों लोगोआ दुनिया भरनि जायो